नोंथांनि पान कार्डआ NSDL बा नोंथाङा NSDL वेबसाइटजों नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन। पान कार्डनि उनाव नायबानो जाबाय NSDL। नोंथाङा NSDL वेबसाइटजों डाउनलड खालामनानै लानो हागोन। आरो नोंथांनि पान कार्डआ UTSL बा UTSL जों डाउनलड खालामनाय जागोन। नोंथांमोना फुल प्रसेस नायबानो जाबाय, अब्लानो बुजिजोबगोन माबोरै खालामो आं खोन्थाजोबगोन। अब्ला भिडिअखौ गोबाव खालामला, भिडिअखौ जागायनोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आंना दा पान कार्डआ UTSL जों खालामजानाय, बेनिखायनो आं दा UTSL जों खालामना खोन्थासिगोन नोंथांमोनखौ। नोंथांमोना नायबानो जाबाय। अब्ला नोंनि मबाइलाव बेफोरबायदि इन्टारफेस गेवगोन, नोंथाङा मोजाङै नायबानो जाबाय। फार्स्टआव दङ पान कार्ड नाम्बारखौ बेयाव थुबानो जाबाय। बिनि सेकेन्ड अपसनाव दङ डेट अफ बार्थ, बेयाव नोंनि डेटखौ लिरबानो जाबाय पान कार्डआव थानायखौ। बिनि उनाव दं GSTN number, बे GSTN नाम्बारखौ नोंथाङा लिराबाबो जागोन। ओमफ्राय बिनि उनाव दङ केपसा, बे केपसाखौ बेयाव फिलाप खालामबानो जाबाय। बिनिफ्राय साबमिट, बे साबमिटआव थुनानै होबानो जाबाय। आंबो थुबाय, नोंथाङाबो थुबानो जाबाय। आं फिलाप खालामबाय, नोंथाङाबो खालामदो। अब्ला बेफोरबायदि गेवबाय, बेयाव नों केपसाखौ थुदो। बिनि उनाव नोङो इमेल आरो फन नाम्बाराव नोङो SMS OTP number लानो हायो। अनलि इमेलावबो लानो हायो, अनलि SMS आवबो लानो हायो। नों जिखुनु मोनसे टिक मार्क होनानै नोङो बेयाव अके खालामबानो जाबाय। अके मार्क लगायनानै नोङो गेट OTP आव थुदो। बेयाव OTP नाम्बारनि अपसन फैबाय। अब्ला नोंहाबो नोंनि मबाइलाव OTP number थांबाय जानो हागौ। नोंथाङाबो बेयाव OTP नाम्बारखौ होबानो जाबाय। आंबो होनोसै OTP नाम्बारखौ। बेनि उनाव नैबेयाव दङ साबमिट दङ, बेयाव खनसे नोंथाङा थुनानै होबानो जाबाय OTP number होखांनायनि उनाव। बेनि उनाव बेफोरबायदि गेवगोन, नोङो बेयाव नायना लाबानो जाबाय। बेयाव दङ डेट आरो टाइम, सार्भिस दङ, पे एमाउन्ट रेज दङ, मबाइल नाम्बार, MIID। अब्ला नोंथाङा बेखौ नोंनि पान कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय नोङो 8 थाखा 26 फैसा रां गारनांगोन। नोंथांना फनपे, UPI ID, Paytm, नोंथाङा जेजोंबो नोंथाङा पे खालामनानै नोंथांनि पान कार्डखौ डाउनलड खालामना लानो हागोन। अब्ला नोंथाङा नैबेयाव मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय मबाइल नाम्बारा ओरैबायदि जानांगोन, नोंथाङा पान कार्डआव बबे मोनसे मबाइल नाम्बारा दं बेखौ होबानो जाबाय। बिनि उनाव इमेल आइडिखौ होबानो जाबाय। बेनि उनाव नैबे टिक मार्क नुदों, बेयाव खनसे टिक मार्क होदो। बिनि उनाव कनफार्म पेमेन्टआव थुदो। बेयाव अब्ला गोबां अपसन ओंखारबाय, credit card, debit card, Aadhaar debit card, internet banking, UPI ID, गोबां अपसन ओंखारबाय। नोंथाङा माजों पेमेन्ट खालामनो गोसो नोंथाङा खालामबानो जाबाय। आं दा UPI जों पेमेन्ट खालामगोन। बेयाव लिरनाय दङ मेक पेमेन्ट। नोंथाङा सेलेक्ट मोनसे खालामनानै नैबे मेक पेमेन्टआव नोंथाङा थुबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव मोनसे खनायाव अपसन ओंखारगोन, सेकेन्ड खारगोन 2 मिनिट। नोंथाङा बे 2 मिनिट सेकेन्ड खारनायनि सिगां नोंथाङा पेमेन्टखौ खालाम हरग्रोबानो जाबाय। नोंनि UPI जों नोंथाङा पेमेन्टखौ खालामहर। नोंथाङा UPI एपआव थांनानै खालामहरबानो जाबाय। नोंनि UPI एपआव मोनसे रिकुवेस्ट सहैगोन, बे 8 थाखा 26 फैसाया नोंथांनि UPI आव थांगोन। बेयाव नों रिकुवेस्टआव नोंथाङा पे खालामनानै पेमेन्टखौ खालाम हरबानो जाबाय। सेकेन्ड खारजोबखांबाथाय नोंथाङा नोंथांनि पेमेन्ट खालामनायखौ बेयाव एक्सेप्ट खालामनाय नङा। बेनिखायनो सेकेन्ड खारजोबखाङिनि सिगां नोंथाङा पेमेन्ट खालाम। अब्ला आंबो खालामसै, नोंथाङाबो खालामबानो जाबाय। मोनसे सेलेक्ट खालामनानै माखौ मोजां मोनो नोंथाङा, मायाव इजि मोनो नोंथाङा खालामबानो जाबाय। नोङो फैसाखौ पे खालामखांनायनि उनाव नोंनि जिमेलाव पान कार्डखौ हरनाय जागोन। नोङो नोंनि जिमेल आइडियाव नोङो थांनानै चेक खालामबानो जाबाय। अब्ला आंबो चेक खालामसै, नोङो नायलांबानो जाबाय। नोंबो नोंनि जिमेलाव चेक खालामहैबानो जाबाय। आं आंनि जिमेल आइडियाव फैबाय। बेनि उनाव आङो दा पान कार्डखौ लानोसै। जिमेल आइडियाव हरखाबाय बिसोरो अलरेडि। नोंथांमोनाबो लाबानो जाबाय नोंथांनि जिमेल आइडियाव थांनानै। बेयाव दङ नै आंनि पान कार्डआ। बेयाव नैबे डाउनलडाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांनि गोजौआव स्क्रिनाव नटिफिकेसन फैगोन डाउनलड अपसननि। नोंथांनि पान कार्डआ अब्ला डाउनलड जाबाय। बेयाव दं डाउनलड कमप्लिट। अब्ला बेयाव खनसे थुदो। बिनि उनाव नै बेफोरबायदि गेवगोन, पासपर्ट बिगोन। पान कार्डखौ नायनायाव पासपर्ट नांगौ, पासपर्टखौ नोंथाङा होबानो जाबाय। नोंथाङा आधार कार्डफोर डाउनलड खालामनानै आधार कार्डखौ नायनोब्लाबो नोंथाङा पासपर्ट होनांगौ जायो।। बेयाव नोंथाङा पासपर्ट होबानो जाबाय। आंबो पासपर्ट होबाय। नोंथांनि पासपर्टआ ओरैबायदि जायो, नोंथांनि डेट अफ बार्थआनो पासपर्ट। अब्ला आंनिया अलरेडि ओंखारबाय, नोंथांनियाबो ओंखारबाय जानांगौ। जोबोद कालारिं, जोबोद मोजां नुदों। नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय। आंनिया अलरेडि खामानिया कमप्लिट जाबाय, आंनिया गासैबो सफैजोब्बाय। जानो हागौ नोंथांनियाबो आंनि बे भिडिअखौ नायनानै बानायदोंब्ला नोंथांनियाबो जाबाय जानांगौ। फुल भिडिअ नायनायनि थाखाय thank you. आरो बिदिनो गोदान गोदान आपडेट मोनबाय थागोन। नोंथाङा चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोदान गोदान भिडिअ नायनो थाखाय। Thank you. लोगो बुंनो बावलांदों आङो, डिसक्रिपसनाव आं लिंक होना दोनदों। नोंथाङा पान कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय डिसक्रिपसनाव दंखायो लिंकआ। नोंथाङा एनएसडिएलनि लिंकखौबो होना दोनदों, बेनिफ्राय आङो इउटिएसएलनि लिंकखौबो होना दोनदों। नोंथाङा बबे मोनसे नोंनि पान कार्डआ, बेखौ सेलेक्ट खालामनानै नोंथाङा लिंकआव थुनानै डाउनलड खालामहैबानो जाबाय।